तो लोगोफोर जोंनि बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो बिजेपिनि पावारा गैला खारबाय खारनो गोनां रां लानानैहाय बिजनेस सलायगासिनो दङमोन गैला बिथांमोना खारनो गोनां जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेबायदि फैनानै ओरैबायदि पावार एबा बिबारनि गेजेर नोंथांमोना सावगारि एबा फट' खेबनो हासिगोन रिल्स लानो हासिगोन लोगोफोर नोंथांमोना टेनसन दालासै आरोना जै बिपिएफनि लोगोफोर तो लोगोफोर जोङो जोंनि सुक्ला सेरफां समस्थिनि खारगाव दिनै फैदों आरोना लोगोफोर ओरैहाय नायदो तो बेवहाय जोंनि मानसिफोराहाय दिनै हाबफैदों तो आगोलावहाय रनेना बेखौ माने बेवहाय बिजनेस सलायगासिनो दङमोन आरोना जों अपेन खालामदोंमोन आगोलावहाय तो दिनैहाय नैफोर गेट आरोना बे गेटआव कसारि सारा सुक्ला सेरफां समस्थियावहाय गेटानो हाबाय तो बेनिखायनो जोङो दिनै नैबे जोंनि जोहोलावफुरि पार्कखौ ओरैबायदि माने अपेन जों माने दिनैनिफ्राय बेरायफैनो हासिगोन तो लोगोफोर नोंथांमोना नायनानै लादो आगोलावहाय 20 टाका 20 ओरैबायदि माने टिकेट लादोंमोन आरोना तो दिनैनिफ्राय माने अपेन बेयाव टिकेट लानाय जालिया सोरबाफोर गोसो दङब्ला फैनानै हाबफैनो हासिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं दिन्थिगासिनो दङ तो लोगोफोर नोंथांमोना फैनानै बिन्दास बेरायफैनो हासिगोन अपेन आरोना बेवहाय जेबो माने टिकेटबो लानाय जाया जेरै बिसोर टिकेट लादोंमोन निजे बे जोंनि जोहोलावफुरि पार्कआवहाय ओरैबो दङ ओरैबो थांनो हानाय लामा दङ ओरैबायदि बिन्दास बेराय आगोलावहाय मानसिफोराथ' मिन्थिखादों तो जोंहा गणेश कसारि सारा फैनो हानाय लोगो लोगो जों अपेन खालामबाय तो बेनो बिन्दासै बेरायबाय थादो लोगोफोर तो जोङो बेबायदिनो बयबो खौसेयैनो अरायबो माने आवगायनो नाजानांगोन आरोना लोगोफोर तो बेनिखायनो जोंहा बिराद माने गोजोननाय थाबाय जों दिनै बिपिएफ सरकारखौ माने गोजोनै हारसिंनो सरकारखौ लाबोनो हादोंना थेंक इउ बेनिखायनो रोजा साबायखर थाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओरै जोंनि मा होनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने खाम्फा दङ आरोना लोगोफोर तो गोबां मानसिफोरा बेरायगासिनो दङ फैनानै जिरायना दंफैयो ओरै लोगोफोर बिन्दास अपेन बेरायग्रा आरोना लोगोफोर गासै बिन्दास माने लोगोफोर टेनसन लानो लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ जुदि नुनो मोनदोंब्ला हाजासे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय तो जोंनि जोहोलावफुरि पार्कआवहाय माने बयबो बेरायफैनो हायो गोजोनै बयबो माने टिकेट लानाय जाया आरोना लोगोफोर तो नोंथांमोना बेनिखायनो हाजासे लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो हाजासे जेसेबां हायो 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टानि गेजेरावनो भिडिअआ भाइरेल जानो नांगौ आरोना थेंक इउ लोगोफोर बाय